बोहैथि बोसोर 2025 मायथाइयावनो BKWACनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन। बिटिआरनि बायजोनि बर'फोरनो बर' बिजोंनि थाखाय आलादायै फोरोंगिरि थिसननाय आनजाद खुंफुंनाय जागोन। बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिमाफोरखौ फैगौ बाजेटआव सोसननानै सरकारि खालामनायनि थांखि लागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि मावखुलि मोखाङाव 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय जादों। बे हाबाफारिनि गेवलां सावराय मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ, जनाइनि एमएलए भुबन पेगु, BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारीजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमा, दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारीजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियोदि बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनाय जागोन। बेजों लोगोसेनो बोहैथि बोसोर 2025 मायथाइयावनो BKWACनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन। रायजो सरकारा बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय, बर' बिजोंनि थाखाय आलादायै फोरोंगिरि थिसनथाय आनजाद खुंफुंनायनि थांखि लागोन होननानै बुंथियो मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। 2020 চনৰ আজিৰ তাৰিখটোত তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তি স্বাক্ষৰিত হৈছিল আৰু সেই চুক্তিত সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ বা ইউনাইটেড বড়ো পিপুলছ অৰ্গেনাইজেশ্যন তেওঁলোকো স্বাক্ষৰকাৰী আছিল। আজি পঞ্চম এই চুক্তি দিৱস চিমেণ্ট চাপৰিত, ধেমাজি জিলাৰ চিমেণ্ট চাপৰিত UBPৰ নেতৃত্বত পালন কৰা হৈছে আৰু মই ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি পুনৰ ৰাইজক এই আশ্বাস দিওঁ যে অসম চৰকাৰে এই চুক্তিৰ প্ৰত্যেকটো দফা কাৰ্যকৰী কৰাৰ কাৰণে দায়বদ্ধ আৰু ইতিমধ্যে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল গঠন কৰা হৈছে। কাউন্সিলখনৰ অন্তৰ্ভুক্ত হ'বলগীয়া গাঁৱৰ তালিকা ইতিমধ্যে চূড়ান্ত হৈছে আৰু এইখিনি খুব সোনকালে অধিসূচনা যোগে প্ৰকাশ পাব। তাৰ পাছত ডিলিমিটেশ্যন হ'ব। এই 2025 বছৰটোৰ ভিতৰতে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ প্ৰথম নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হ'ব। তাৰ প্ৰস্তুতি সুন্দৰভাৱে আগবাঢ়িছে। চুক্তিৰ আন এটা দফা যিটো প্ৰাদেশিকৰণ, চুক্তিৰ 6.3 দফা, এই প্ৰাদেশিকৰণ বিষয়টোক লৈ ইতিমধ্যে এখন কেবিনেট চাব কমিটি গঠন হৈছে। ফেব্ৰুৱাৰী মাহৰ ভিতৰতে চাব কমিটিয়ে প্ৰতিবেদন দিব আৰু এই কমিটিখনেই এই চুক্তিৰ যি 6.3 দফা আছে এই সম্পৰ্কেও তেওঁলোকে মতামত বা পৰামৰ্শ আগবঢ়াব। তো সিও এটা ভাল দিশত আগবাঢ়ি গৈ আছে। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।